बीजेपी को बीटीसीआव सोर लाबोखो इउपिपिएलआ लाबोआखै होमबा एबसुआ दिनै दिलीप शइकिया बिथांखौ बीजेपीनो भट होनांगौ होननानै न'खर न'खर बुंहैयाखै होमबा बे गोरोन्थि ना सैथो बिश्वजित दैमारिखौ दिनै बीजेपीनो भट होनांगौ बिश्वजित दैमारि बिथांखौ देरा होनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलआ न'खर न'खर थांनानै बुङाखै होमबा बे गोरोन्थि ना नंगौ बेखौ रायजोखौ बुंदो दिनै नंगौ बिटिसिआ थारैनो गमामायैनो एबसुआ अनुभब खालामनाय बायदि दिनै बिटिसिआ धंखनि लामायाव थांदों रायजो राजाया दुखु मोनदों दिनै बिटिसिआ दिनै अलखदाव फैदों बेखौ बयबो मिथिगौ गमामायैनो जुदि हाग्रामा महिलारि गैयाब्ला हाग्रामा महिलारिजों थानानै सरकार बानायाब्ला बिटिसिआ धंख जासिगोन होननानै सानमारदोंब्ला गमामायैनो इसोरा भगबाना बिनि मोनसे लामाखौ होगोन बुं दिनै जोंहा बिजेपिजों थानानै गभर्नमेन्ट सालायनाया गोरोन्थि जाबाय दिनै बिजेपिनि एमपिखौ जोङो समर्थन खालामनाया गोरोन्थि जाबाय दिनै बिजेपिनि एमएलएखौ बिश्वजित दैमारिखौ समर्थन खालामनाया जोंहा गोरोन्थि जाबाय होननानै दिनै बुंनानै लागोन हागोन ना हाया गिदिर खोथाया बेसो जोंथ' दिनै इउनिटिखौ मानो लुबैयाखै जोंखौ लुबैदों जों बायदि मानसिखौ दिनै जोबथेसालियाव सोर सोखो बिनि खोथाखौ बुंनो जों मिथिया नामा जोंखौ जोबथेसालियाव सोर सोदों सोर अर्डार होदों सोरनियाव फन नम्बर लानानै कन्टेक्ट खालामना जोंखौ खालामदों बेफोरखौ जों मिथिया नामा दिनैसिमबो जों दाबो बुङाखै खौसेथिया बहा दिनै पुलिस मिलिटारिजों दिनै होसो जाहोदों न' थाङा धमखि जाहोदों दिनै कुनु दिन दिनै सान्थि दोनाखै बिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ बेफोर खोथाखौ दिनै रायजोआ बावलांगोन नामा बेनिखायनोथ' आं बुंदों बै मोसाहोग्रा मानसिफोरखौ सोर लाबोखो हाग्रामा महिलारिनि गभर्नमेन्टनि समाव बिदि सोरबा मोसाहोनो हादोंमोन नामा हा सोरबा मोसाहोनो हादोंमोन दिनै 6 सिडिउलखौ दाननो नागिरग्रा हा दिनै मोजां लिडार ओंखारबाय जोंनि गेजेराव आरो गुबुन बिटिसिनि रायजोनि बाहेरनि बेखौ सोर दिनै बुंदों बिनि ओंथिया मा बेखौ सोर देरहाहोखो बेखौ सोर देरहाहोखो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंबो दिनै आबसुनिफ्राय फैनाय मानसि दिनै बुङोबा दुखु मोना होमबा बे मोनसे सोंखारिनाय जाया होमबा सोर देरहाहोखो बिसोरखौ देरहाहोग्रायानो बुङाखै होमबा बुङाखै बेबायदि दुखु गोनां जिउ जारिमिन जोंनि बिटिसिआव जानो थांगासिनो दङ आरो जुदि बुजियाब्ला दिनै आरो बिनिख्रुइ जों गोथौआव थांगोन हाग्रामा महिलारि गैयाबा नाथिं जेबो जाया बिटिसिआव बेथ' नंगौ बेथ' सैथो बेथ' असैथो नङा जागासिनो दङ बिनिखायनो बिनि लाइ होग्रा दायनिगिरिया सोर बेखौ रायजोआ मिथिनानै ला आरो बेखौ रायजोआ गावसोरनि हिदायत खालामगोन आरो दिनै साननानै लाखाबाय थाखा फैसा बायदिसिना प्रलबन होबाबो रायजोआ बिपिएफखौ लाबोफिननांगौ मोननाय मोनैखौ गारनानैब्लाबो रायजोआ बिपिएफनो भट होगोन होननानै हिदायत खालामखाबाय नंगौ हाग्रामा महिलारिया खौसेथि लुबैनायखायनो थांनाय 2020 मायथाइनि डिसेम्बरनि 23 थारिख दुलाराय बर' फरायसा आफादनो बिथाङा मोनसे गांसे लाइजाम हरदों बे लाइजामाव बेबायदि लिरनाय दङ जे इउपिपिएल आरो बिपिएफ जमा जानानै गभर्नमेन्ट सालायनो हागोन नामा एसेबां मोजां मोनसे लाइजामखौ 2020 मायथाइनि 23 डिसेम्बराव हरदों अबा एसेबां लेट दासो दिनै इउनिटिनि खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सानखांदों मानो दिनै इउनिटिनि खोथा बुंनायाव रावबो दिनै गाज्रि मोनाखै दुखु मोनाखै नाथाय बिनि आन्दोआव मा दं दिनै बिनि गिदिर जाहोना जाहैबाय बिजेपिआ दिनै बिटिसिखौ धंख खालामबाय होननानै बुंनाय जादोंना जायाखै